गाइस नै दायो जोङो आंजों मोनसे जायगायावहाय बेरायहैनो थांनो नागिरदों जों लोगोफोर ओमफ्रायहाय जायगाखौ दा उनावहाय नोंथांमोना नुगोन जोंखौ जोंनि दिनैनि बेरायनायखौ माबायदि नुगोन नैथिं नायलाय बिबारा जा मोजांखा फैदो नोंथांमोनाबो जोंजों बेरायनो थाखाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय जोङो मोनसे जायगायावहाय बेरायनो थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोना आं दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो नामा होनो थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ मोजांखा कालारा आंनि ड्रेसजों मेटसिंलायबावसो जा मोजांखा ना नै दायो जोङो 50 थाखा टिकेट होनानै हाबफैबाय आरोना Wah, hone. Ani ini dresa papilo tuh milaydोथ' आरो मालाय मोजांथार नुदों फैनो मोनदों बिराद मोजां मोनबाय बोरैबालै बिराद जोहोलि आनैया जोंहा बैसागुआव एकदम न'आव थांसिगोन ना आलासि जानो ना फैफिनगोन आरोना जागोन दे आयौ मा होनदों ओंखाम रसा नांगोन आनै गैयाबा थाब फैयो नोंलाय नों फैया नामा आंखो ओंखाम संनाय गिसादे ओइ होननाय मानसिलै फै आनै नों बैसागुनि न'आव थांबा थाबैनो फै दे थाबैनो नों गैयाबा फैयालै आं मानो बोरैबा नांगोन ना फुल नोंनो संदोलै होनबासो ओइ आंहा हौवायानो संखायो आनैयानो संखाजोबो नों सुनानै होबाय थाब फैदो आनै दे गाबोन फैगोन दा गाबोन मोनफैगोन सानबेसे थाहैगोन सप्तासेनि एसे बारा आं थैनोसैलै जोंहानिया मा जाखो दिनै गुवाहाटियाव बेरायनो मोना गोसोआनो बिराद गोजोनबाय एबार मोनसिगोन गोसो गावनो संनानै ओंखाम जायाथ' ओरैहाय दाख्लैनो हामजोब्बाय मैया हरसे ओंखाम जायाखै बेसेबा समायना बिबार बारियाव जोंहा आनैया दिनैहाय गोसो खुसियै बेरायफैदों नै माबायदि मोनदों गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरो नै वाव मोजांथार ना मा बिबार होनगोन बेखौ आं बेखौ जेबो मिथिया दे लासै फै वाव बिउटिफुल जिम जा समायनाखा देनां आहा न' लुबाथाय बिब्दिनो दोनजोबगोन आरोना सारि फुरा आयौ नायलायो एसे मोजांखा खाथियाव लाबोलाय गोजानाव थां आने सरायघाटसो फैलायबाय माबायाव पार्कआव फैनानै बोरै मोनखो बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय आरो मालाबा फैबावगोन टाइम मोनबावबा दिनै आरो मोनाबावबाय नालाय ओंखायनो ओंखाम संनांगोन नालाय ओंखायनो एसे थाब थांसै आरो मोनायाखैथ' स्रां मोनाबाय होमबाबो थाब थांनांगोन ना
बेखायनो आरोना दे होमबा हामबायसै लोगोफोर होनदो हामबायसै लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना हो माइनाव भिडिअखौ नै नालेंखर जानो नागिरबाय नालेंखर दै लोंनोसै जोंहा बे जाहैबाय मा जायगा दे बुंनो हायोबा जि दामखा ओमफ्राय 60 रुपिस नै itu pani bisi oleh lagi sasu itu pani bisi oleh lagi nak undur boy itu নহয় itu pani bisi bisi pani নাই নাকি नै आं बायबाय मोनसे ओमफ्राय मोनसे बायबाय आं 60 थाखा लायोनो दामखौ एथ' बुरजा लायो नै दायो लोंनाय नायनोसै गोदै नङा नङा tak ini kan size kadi dise gol gol मोटा ini kan kadi dise क्या ini kan क्यों kadi dise sa मोटा ini kan kadi dise sa mau eta di mau eta di mulai baru oh ini lah picture-nya kasih beri bahan ada क्या ini kan kadi dise mau nasa nu mau eta free di mulai baru mau eta free di mulai mau nasa nu ini kan gul kadi deh mau nasa nu mau guru tu mau deh dia eta dia Messi on saya Nah, anak mudem-dem senam rai. Ayo, kamu lalu isi hama. Nale kurang macam mana ni dia? Dari sana nak kirbai, gurih kesah dengan apa? Gurih kesah dengan apa? Ini lekat jauh. Ayo. Dah kau tahu kan? Iya. Anak cewek apa belum? Lu ini tentang mana sana ni ba? Ang namun sejak hang bayi nalai jak kau tahu kan? Bayi ni ane yang belum gas ni tengah. Gede dong kan wa? Gede. Tinggi le. Idit kau ni. Ya kati deh. Ayah lu kita nasi. Oh kayaknya. Nanti siapa lu? Udah dah. Menjadi balkis ni. Mana lagi? Mana lagi? Itu tanah sih lagi.